मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय जे सरसा सोलिगासिनो दं जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया। हेलौ रायजोफोर, दायो सफैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा कलेजाव। बेयावबो नै मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो दङ। बेखौ लानानैहाय कलेजनि स्टुडेन्टफ्रा धरना आरो रेलि खालामनाय जादों। आसाम सरकार हुसियार, ट्राइबेल मिलिटारि हुसियार, ट्राइबेल मिलिटारि हाय, आसाम सरकार हाय, ट्राइबेल माहारि खौसे जा, ट्राइबेल माहारि खौसे जा, बिरनि बरबर खौसे जा, बिरनि बरबर खौसे जा, फोजोबनाय फारसे लांनो थांबाय। दिनैबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै रुनिकाटा फरायसालिमा दालाइ एबसुनि मानगोनां आफादगिरि लीना बसुमतारी बिथांनिसिम आं साबायखर बावबाय। लोगो आफादगिरि कृष्ण गिबियावनो जोंनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आरो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमनाय जासिबाय। जोंनि नैबे रुनिकाटा फरायसालिमायाव दिनै बे खुदिसारनाय हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया जादों जों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय जे सरसा सोलिगासिनो दं जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया। जों थाखानाय ट्राइबेल हारिया बेखौ जों सहायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जों थाखानाय ट्राइबेल माहारिनिफ्राय बै 6 जन जनगोष्ठीनि जाय बिथांमोनहा दिनै जाय हारिया एसटि दाबिगासिनो दं बै बिथांमोना जोंनिफ्राय एडभान्सखा, बिथांमोना जौगाखानाय आरो बिथांमोननि क्राइटेरियानो दिनै एसटि जानो मिलायखाया। बिथांमोनहा दिनै जोंजों एसटि फारिलाइयाव थाफानो थाखाय समायखाया। बिथांमोनखौ एसटि होयोब्ला जों थाखानाय एसटिफ्रा हयथ' डिस्ट्रय जानायनि लामायाव थांगोन, जोबस्रांगोन जों एसटिया, जों थाखानाय एसटि माहारिया। बेनिखायनो जों बेखौ गनायनो हाया आरो आसाम सरकार, भारत सरकार, जोंनि बिटिसि सरकारनिसिम आं खावलायनो सानो जाय बिथांमोना दिनै सरकार जानानै एसटि होनायाव मदद होगासिनो दं, जाय बर'फ्रा लिडार जानानै दिनै एसटिब्लाबो दिनै एसटि होनायाव मदद होगासिनो दं, बिथांमोना सांग्रां जानाया मोजां। जाहाथे
बिथांमोना बुजिखायो जे जोंनि एसटि रिजार्भेसननि थाखायसो दिनै बिथांमोना सोरबा चिफ सोरबा एमसिएलए सोरबा इएम जानो हादों नाथाय जुदि बै मोनद' हारिया जुदि एसटि फारिलाइयाव आरो फैबावोब्ला बिथांमोना सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा सिएम जानो हानाय बे थासारिया मालाबाबो थानाय नङा बेनिखायनो जों खावलायगोन जोंनि साफ्रोमबो बर' लिडारफोर जाय राजखान्थियाव दङ बिथांमोना राजखान्थिनिफ्राय ओंखारनानै जों नैबे धरना हाबाफारि बा जों सोमावसारनाय जे ट्राइबेल माहारिनि हेंथायै जे बिथांमोननि थांखि लानाय बै थांखिखौ होबथानायाव जोंखौ मदद होनांगौ बिथांमोनहाबो जाय दिनै एमपि जाय दिनै मन्त्रि जानानै दं बिथांमोनहा जोंजों ओंखारबोनानै मोनद' हारिनि एसटि होनायनि हेंथायै बाथ्रा बुंफैनांगौ जों बेखौ खावलायो जोंनि दाबिनायखौबो खोनासङालासिनो बिटिसि सरकाराथ' इनिसियेटिभ हरखाबाय आसाम सरकार भारत सरकारा जुदि एसटि होमारोब्ला जोंनि बे सोमावसारनाया आरो मालाबाबो जोबनाय नङा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारगोन आरो बे सोमावसारनाया बड'लेण्ड दाबिसिमबो सहैनो हागौ बेयो जोंनिल' थांखि नङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि मोनफ्रोमबो ट्राइब माहारिफोरनि मोनफ्रोमबो आफादफोरानो दिनै थांखि लाबाय जे जुदि 6 जन जनगोष्ठीनि एसटि होमारोब्ला आरो दुंहाव थासारिया जासिनगोन आरो जों जिरायनानै थानाय नङा मालाबाबो आरो जों मालाबाबो एसटि जानो होआ जाय बिथांमोना दिनै थांखि लादों बे थांखिखौ बोखांना लाफिननांगौ बेखिनिखौनो जों आसाम सरकारनिसिम खावलायबाय आरो साफ्रोम ट्राइबेल माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों दिनै जोंनि अलखद सम बेयाव राजखान्थिनि बाथ्रा लानानै गावसा गावसि जालाजासे जाहाथे ट्राइबेल माहारि हिसाबै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गसंथायो जोंखौ मदद होयो बा एबसुखौ मदद होयो बा ट्राइबेल संघखौ सिसिटुआखौ मदद होयो बेखौ आं खावलायबाय गोजोन्थों